गामियारि सोलोंसालि बे आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोसे जाय बिथांमोना आंनि इउटिउब चेनेलाव गोदान बिथांमोनखौ फिन खनसे बरायफिनबाय। लोगोसे बिथांमोनखौ खावलायो जों बे आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरखौ नुनो मोनो। दा जोङो सावरायगोन फट'शपआव आर'नाइनि रिबनखौ जों बोरै बानायो बेनि सोमोन्दै। बारा गोलाव नङा भिडिअआ, नायलांजोबबानो गोरलैयैनो बुजिनो मोनगोन। भिडिअखौ नायलांजोबनो थाखाय खावलायबाय। लोगोसे जोबथारनायाव चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनाखैबा आनलाइकबो खालामना लानो हागोन, बेयाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। थ' बिदिब्ला जोङो आर'नाइखौ बोरै बानायो बा आर'नाइनि रिबनखौ जों बोरै बानायो बिनि सोमोन्दै जोङो सावरायहैदिनि।